हेलो गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै भिडिअ खालामदों। जोङो बिमा बिफा एबा गार्जेन जानानै गथ' गथाय खांनायजों लोगोसे जों गथ' गथायखौ गियान होनायाबो जोंनि दायित्व। बयबो बिमा बिफायानो गावनि गथ' गथायखौ बैसो जानायजों लोगोसे सम जानायजों लोगोसे फोरोंनो नाजायो एबा फोरोंनानै जों गथ' गथाया जाहाथे इयुनाव सासे मोजां मानसि जानो हायो, रोंनानै मोनसे गिदिर साख्रि लानाय बा डक्टर इन्जिनियार माबा मोनसे गथ'खौ फसंनो थाखाय जोङो बयबो नाजायो। दिनै बे खेत्रआव आं मोनसे स्कुलाव हाबजेननाय गथ' उन्दैफोर नार्सारियाव बा वानाव बा थाखोसे हाबजेननाय गथ'फोरखौ जोङो स्कुलजों लोगोसे टिउसनाव होयो। टिउसनजों लोगोसे गथ'खौ जोङो एखमबा न'आव फोरोंनो नागिरनायाव गथ'आ फरायनो नागिरा। अब्ला बे गथ'नि थाखाय सहज जानाय थाखाय मोनसे राहा हिसाबै दिनै अनलाइनफ्राव होबाय थानाय मोनसे लेखाखौ आं नुबाय थादों गले गले। बे लेखाखौ नुनानै दिनै आं अर्डार खालामदों। अनलाइन अर्डार खालामनायाव मोनब्रै लेखा फैयो बाहाय मात्र 280 थाखाल'। बाहाय ओरैबायदि मोनसे मोजां मोनदों आं बे लेखायाव। एल्फाबेटनि कपि फैयो मोनसे, मेथ्सनि कपि फैयो मोनसे, नाम्बारनि कपि फैयो मोनसे, आरो मोनसेया ड्रयिंनि। बाहाय ओरैबायदि जाहैबाय बेजों लोगोसे लेखाजों लोगोसे डट पेन आरो रिफिल मोनफायो। कपि मोनसेयाव एल्फाबेटनियाव लिरनाय थायो ओरैबायदि, बेखौ आं देखायलांसै। नैबे जाबाय, बेखौ नामखौ होनो सेंट मेजिक प्रेक्टिस कपि। बे नामा सेंट मेजिक प्रेक्टिस कपि बाय एल्फाबेट लिरनाय दंखायो। एल्फाबेट जों नार्सारि बा थाखोसेयाव हाबजेननाय गथ'फोरनि थाखाय सहजनि थाखाय दिनै नैबे नायदो। बाय फारियै ABCD बिदिनो जेडसिम दंजोबो। बे लेखानि आं मोजां मोननाय कारना बेनो, बाहाय गथ'आ लिरखांनायनि उनाव 5-10 मिनिट उनाव गोमोरफिनो। गोमोरबा मा जायो, गथ'फ्रा प्रेक्टिस खालामनो थाखाय मोजां जायो। बाय गले गले जेब्ला लिरबाय थागोन, गथ'आ गाव हाख'वाखै, स्कुलाव जुदि हाख'वाखैबा, लिरनायफ्राव बिदिनो सिदा जायाखैबा, मोजाङै बबेसिम बोनांगौ बेफोरखौ मोनथियाखैबा, बाय जेब्ला प्रेक्टिस खालामगोन अब्ला गथ'आ सहज मोनगोन। आं सानो बे लेखाजों गथ'फ्रा एल्फाबेट सोलोंनायाव A to Z सोलोंनायाव सहज जागोन। दा बेनि थाखायनो आं बे लेखाखौ अर्डार खालामदों। आंबो चेक खालामनानै नायदों। बेजों लोगोसे दंबावो नैबे जाबाय नाम्बार, जेरै 1 0 दङ नै फार्स्टआव। बे गासिबो एखेजोब प्रेक्टिस खालामनो थाखाय। बेखौ मानोना गथ'फ्रा खालामखांनाय लोगो लोगो बे गोमोरलांनाय हिसाबै 0खौ लिरगौमानि 1आव लिरगौमानि बे गोमोरहैलायबाय। नै फारि 2 3 बिदिनो फारि फारि 9 सिम दङ। बेबादिनो बेजों लोगोसे नैबे ड्रयिं मोनसे दं। गथ'फोरखौ जों ड्रयिं फोरोंनायावथ' स्कुलनि आर्टजों सोनायबाय शेपफोर दं, जेरै ट्रायंगेल, नैबे गासिबो दंजोबखायो, राउन्ड। ड्रयिंआव नै नायदो सहज। नार्सारि एबा 1नि गथ'फ्रा, थाखोसेनि गथ'फ्रा नैबे बिबारफोर दं, पिक्चाराव दंजोबो। बेखौ जेब्ला आखिगोन गथ'आ, आखिखांनायनि उनाव रिफिला अट'मेटिक गोमोरलाङो। दा नंखाय मोनसे बुस्थुखौ प्रेक्टिस खालामखांनायनि उनाव जेब्ला बे गोमोरफिनगोन, बेखौ जुदि गले गले जेब्ला खालामफिननो मोनगोन, गथ'फ्रा सहज मोनगोन। बेजों लोगोसे मोनसे लेखा दंबावो, नैबे जाबाय मेथ्स। 1 + 1 बा 1 + 1 2 जायो, बेफोरबायदि नै ड्रयिंबो दंखाजोबो। नायदो 1 + 1 2, लोगोसे नै बिथिं दं। जेब्ला लिरनायजों लोगोसे पिक्चारफोर थागोन अब्ला गथ'फोरनि गोसोआव एसे थाबसिन हाबगोन। बे लेखाफ्रा बेनि थाखायनो जाहाथे गथ'फोरनि फरायनायाव सहज जायो। जेरै जोङो बयबो बिमा बिफाया टिउसन होनो हाजोबा, हयथ' किसुमाना न'फ्राव बिफाया एबा बिमाया फोरोंनो हास्लाबा, एबा सासेया फोरोंबा सासेया समाय गैया, बिदिनो सोरबाया हयथ' फोरोंनो उसुबिदा मोनो। स्कुलाव थांनायावनो गथ'आ हयथ' 12टा 1टा जागोन। फैखांनायनि उनाव जोङो दसे थाबाय, बे गथ'आ गेलेखारनो मोनला। बे स्कुलनिफ्राय फैखांनाय लोगो लोगो जों टिउसनाव लांबाय, गथ'खौ प्रेसाराइज खालामनाय जायो। मानोना जेब्ला जों टिउसनाव लांगोन, टिउसन लांनानै आरो लाबोफिननायनि उनाव गथ'आ न'आव फरायनाय नङा, हयथ' बे हमवर्कफोरखौ खालामनाय नङा, बा टिउसनाव खालामहोबायानो। अब्ला खिन्थु गथ'नि गोसोआव जेरै दा नैबे लेखायाव सहज बादि देखायदों, बेबायदि गथ'आ हयथ' रोंहैजोबनो हाया जानो हागौ। दा नंखायनो बे मेजिक बुक
सेंक मेजिक बुक बेखौ अर्डार खालामनानै लानाया आंनिबा गाहाम मानोना बारा नङा दामा 280 थाखाल' बेजों लोगोसे डटपेना गंसे फैयो डटपेना नैबे गंसे बेजों गासै रिफिला 10टा फैयो बे 10टा रिफिलजों लिरगौमानिथ' गथ'फ्रा रोङै गियानानो बयबोथ' बिमा बिफा हिसाबै एखमबा समाय गैया जागोन एखमबा गथ'खौ नायस्लाबनो हाया जागोन मानोना आं गिदिर क्लासनिखौ होनाखै गिदिर क्लासना हयथ' टिउसनफोरजोंबो जागोन आरो बिमा बिफानि एसे डिरेक्सनबो जागोन खिन्थु लिरहांनाय गथ'फोरखौ जों जाहाथे बारा नारसिनबाय थायोबा मा जागोन जर जबस्ति खालामनाय जागोन उन्दै सासे 3, 4, 5 बोसोरनि गथ'खौ जेब्ला जोङो जर जबस्ति खालामबाय थागोन अब्ला खिन्थु बिनि गोसोआव किसुमान एसेबाबो खुद्रिनाय फैगोन दा ओंखायनो बे लेखाफ्रा जुदि थायोबा हयथ' बिमा बिफानो एसे सहज जागोन बा गथ' गथायनोथ' सहज जाखागोन जाहैबाय मोनसे लिरखांनाय उनाव जुदि बे बुस्थुखौ गोमोरफिनना होयोबा बेयो गोसोआव मोनसे फुर्ति मोनगोन माथो बे गोमोरलायबाय आं आरो बेखौ खालामबावगोन गले गले खालामनो सेस्था खालामगोन जेब्ला जि बुस्थुआ जायाखैमोन ओरैनो फोरोंनायाव बेयो सहज जागोन दा बेनि थाखायनो आं बे लेखाखौ सेंक मेजिक बुक आंनो अर्डार खालामदों लोगोसे बुस्थुआ दिनै अनलाइन बिदिनो मबाइलफोर नुबाय थायो नंगौ नङा आं बेखौ प्रमान खालामखांनायनि उनाव दा नोंथांमोननो खोन्थाहरदों जायहा गथ' उन्दैफोर दं स्कुल हाबजेननाय नार्सारि बा थाखोसे हाबनाय गथ'फोर दं बिसोरनि थाखाय बे लेखाखौ बिहरबा एसेबाबो सहाय मोनगोन साना आं दिनै बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि गेजेराव जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामहर आरो अर्डार खालामनाय प्रसेसआथ' बयबो मिथिखागौ जाहैबाय सोरबाफोर जुदि रोंबाय बायाबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आरो बेखिनिखौनो बुंनायजों लोगोसे भिडिअखौ जुदि नुदोंबा सोरबा जुदि खाथि खालायाव गथ'फोर स्कुल हाबजेननाय थांजेननाय दङबा अननानै जाहाथे खोन्थालायो सेंक मेजिक बुक मात्र 280 थाखाल' बेयो अनलाइन अर्डार खालामनांगौ हयथ' दा दखानफ्राव फैथ'वाखै जानो हागौ बारा नङा 280 थाखाल' नों टिउसन फोरोंबाबोथ' मासाव 500 लाखायो बे लेखाखौ होनायजों लोगोसे जेब्ला टिउसनाव होनायखौ आं माना खालामाखै बे लेखाखौ जेब्ला थागोन अब्ला गथ'आ गेलेबाबो फरायगोन मानोना बाहाय लिरनाय लोगो लोगो गोमोरो हिसाबै गथ'फ्रा एसे गोसोआव गोजोननाय मोनगोन बाहाय नोङो आर्ट ड्रयिंबो दंखायो बे ड्रयिंआवबो सहज जागोन बेखौ जुदि हायोबा स्कुलाव हरजेननाय गार्जेनफ्रा जाहाथे अननानै गथ'फोरनो बायना होयो आं बेखिनिखौ बुंनानै दिनै आंनि भिडिअनि गेजेराव हयथ' बुंनायाव बा आंनि बानायनायाव माबाफोर जुदि भुल जानो हागौ बेखौ निमाहा बिनानै दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जाहाथे बयबो गथ' गथायनि इयुननि भबिष्यतआव जाहाथे सहाय जायो बेनि थाखायसो आं बे लेखाखौ जाहाथे गथ'फोरनि जिबनाव एसेबाबो सहाय होगोन साननानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों गोजोन्थों दिनै एसेनोसै